हेलो लोगोफोर जायफोर बिथांमोना आधार कार्ड गैया आरो जायफोर बिथांमोना गोदान आधार कार्ड बानायनो होननानै सानगासिनो दङ स' बिदिब्ला दा नोंथांमोना मोनसे खोथाखौ मिथिनानै लादो सरकारा दा गोदान नेम बानायनानै होबायदि जुदि नोंथाङा बबेबा सेन्टाराव आधार कार्ड बानायनो थाङोब्ला आरो बै सेन्टारा नोंथांनिफ्राय आधार कार्ड बानायनायनि मुङाव रां लानो हानाय नंलिया। जुदिबोसो नोंथांनिफ्राय बिथांमोना रां नागिरो एबा रां बियो अब्ला बिथांमोना हयथ' जेल जानांनोबो गोनां जानो हागौ। गोबां जायगायाव आधार कार्ड बानायनायनि मुङाव नांनायनि बारा फिस लानायखौ नोजोर होनानै सरकारा रायजोनि आरो सुबुंनि मोजांखौ नायनानै बे थिरांथाखौ लानाय जादों। जुदिबोसो नोंथांनिफ्राय बिथांमोना रां नागिरो एबा रां बियो अब्ला बिथांमोना हयथ' जेल जानांनोबो गोनां जानो हागौ। गोबां जायगायाव आधार कार्ड बानायनायनि मुङाव नांनायनि बारा फिस लानायखौ नोजोर होनानै सरकारा रायजोनि आरो सुबुंनि मोजांखौ नायनानै बे थिरांथाखौ लानाय जादों। हादरनि मोनफ्रोम आधार सेन्टारावनो फ्रि आधार बानायनांगौ होननानै बिथोन होनाय जादों। थ' बिदिब्ला बेनि बागै दिनैनि बे भिडिअ'आव आं नोंथांमोननो आबुङै फोरमायनाय जागोन नोंथांनि खाथियाव थानाय आधार सेन्टारखौ माबोरै नायनाय जायो, कमप्लेन माबोरै होनाय जायो। थ' बिदिब्ला भिडिअ'खौ जोबजासिम नाय। स' बिदिब्ला आंनि आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला खाथियाव नुनाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ फ्रियावनो साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेसन। रायजोआव लकडाउननि बारा खमायनाय लोगो लोगो ओनसोलनि माखासे सरकारि मावख'फ्राव जेरै पन्चायत, अंगनबादि सेन्टार, पस्ट अफिस बायदिफ्रावबो आधार कार्ड बानायनायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों। थ' बिदि अबस्थायाव जुदि सोरबा आधार कार्ड अपारेटर एबा सोरबा सुबुङा आधार कार्डनि मुङाव रां नागिरोब्ला मोनसे वाट्सएप नाम्बारनि गेजेरजों बै सुबुंनि फट' आरो जायगाजों लोगोसे दैथायहरनो हागोन। अब्ला बिथांनि सायाव सरकारा गोख्रों एक्सन लानाय जागोन आरो बे बिथोनखौ होनाय जादों मोनफ्रोम जिल्लानि डिसि एबा डेपुटि कमिशनार एबा जिल्ला बेंगिरिया। बेनिनो माखासे जिल्लाफोराव बेनि हाबाफारि लानाया जागायबाय आरो माखासे जिल्लाफोराव थाबैनो बिथोन होनाय जाबाय। नगाव जिल्लानि डिसि थिंजायनिफ्राय फोसावजानाय नटिफिकेसन। बे मिथिसार बिलाइनि गेजेरजों नगाव जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथाङा नगाव जिल्लानि रायजो राजाखौ बेनिफ्राय सांग्रां जानानै थानो थाखाय फोरमायदों आरो जुदि सोरबाफोर गोदान आधार कार्ड बानायोब्ला सरकारनि बिथोन बायदियै फ्रियाव आधार कार्ड बानायनांगौ। जुदिसो सोरबाफोर सुबुङा एबा अफिसारा आधारनि मुङाव रां बियोब्ला बै सुबुंनि फट', नाम आरो जायगाजों लोगोसे 7662326355 बे वाट्सएप नाम्बाराव दैथायहरनो खावलायदों। आरो गोसोआव ला, गोदान आधार कार्डआ थारैनो फ्रि, बेनि थाखाय रावबो सुबुङा थाइसेबो थाखा होनांगौ गैया। थ' बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय जिथु नगाव जिल्लानि डिसि बिथाङा बेखौनो फोरमायथिदों। बेबायदिनो आधार कार्डनि मुङाव सोरबा दालालिया नोंथांनाव रां नागिरोब्ला बरपेटा जिल्ला बेंगिरिया मोनसे वाट्सएप नाम्बार बानायनानै होदों आरो सोरबाफोर बेबायदि खालामोब्ला 8638273482 नङाब्ला 7002303347 वाट्सएप नाम्बाराव बै सुबुंनि नाम, फट' आरो जायगाजों लोगोसे नोंथांमोना दैथायहर। जायफोर आधार सेन्टाराव आधार बानायनाय जायो बिथांमोनखौ सरकारा दरमाहा होनानैसो खामानि मावहोनाय जादों, बेखायनो रां बियोब्लाबो होनो नाङा। जुदि बबेबा सेन्टाराव रां बिनानै जुदि नोंथांनि खामानिखौ मावाखैब्ला गोख्रैनो फट' दैखांनानै नाम आरो जायगाजों लोगोसे नोंथांमोना वाट्सएपआव गासैखौबो डिटेल्सआव लिरनानै दैथायहर। नोंथांनि ओनसोलाव थानाय आधार एनरलमेन्ट सेन्टारखौ माबोरै नायनाय जायो? थ' बिदिब्ला नोंथांमोना बेनि थाखाय सिगाङाव नोंथांमोना uidai.gov.in होननाय वेबसाइटआव थांनांगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ सार्च खालामब्ला नैबे मोनसे वेबसाइट गेवनानै फैगोन। बेयाव बे जाबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि अफिसियेल वेबसाइट। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय आधार कार्डनि गासै खामानिखौ मावनाय जायो। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गोदान आधार कार्ड दिहुननाय, बेनिफ्राय नोंथांनि नाम, फन नाम्बार कारेक्सन खालामनाय, बेनिफ्राय फन नाम्बार लिंक खालामनाय गासै खामानिखौ बेवहाय मावनाय जायो। थ' बिदिब्ला दानिया बेवहाय जिहेतु नोंथांनि ओनसोलाव थानाय सेन्टारखौ नायनो नागिरदों, थ' बिदिब्ला बेनि थाखाय लकेट एन्ड एनरलमेन्ट सेन्टार बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होयोब्ला नेक्स्ट मोनसे पेज ओंखारनानै फैगोन। नैबेनि मोनसे पेज ओंखारनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गाहायाव बेवहाय माखासे अपसन दङ, नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। सिगाङाव नोंथांमोना एन्ट्रि खालामनानै हो जिहेतु स्टेटखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाग्रोनो जाबाय। थ' बिदिब्ला बेनिफ्राय बेबायदि मोनसे पेज खेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय माखासे अपसनखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो, गिबियावनो नोंथांमोना बेखौ स्टेटखौ एन्ट्रि खालामनानै ला। नोंथाङा बबे स्टेटनिखौ नायनो नागिरदों नोंथांमोना बेखौ एन्ट्रि खालामनानै लाब्लानो जाबाय। दानिया स्टेटनि उनाव नोंथांनि जितु डिस्ट्रिक्ट, बबे डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना नायनो नागिरदों बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय साब डिस्ट्रिक्ट, नोंथांनि साब डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनानै हो। बेनिफ्राय नोंथांनि ओनसोल, मा ओनसोलाव नोंथाङा नायनो नागिरदों बेखौनो बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। थ' बेनिफ्राय दानिया पारमानेन्ट एड्रेस, नोंथांमोना बेवहाय पारमानेन्ट जितु दङना बेखौ नोंथांमोना बबेखौ नायनो नागिरदों बेवहाय फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय गाहायाव दङ केपचा कड, नोंथांमोना बे केपचा क'डखौ एन्टार खालामनानै हो। बेयाव दङ 4YJYP। थ' बिदिब्ला आं बेखौ केपचा क'डखौ एन्टार खालामनानै होबाय। बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों नोंथांमोना लकेट सेन्टार, बेवहाय नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनानै क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। थ'
क्लिक खालामनानै होनायनि उनाव दानिया नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन नोंथांनि जितु ओनसोलाव नोंथांनि खाथियाव बबेयाव सेन्टार दङ नोंथांमोना बेखौ दानिया नायनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला बेबायदिनो इनरलमेन्ट सेन्टारखौ नायनाय जायो। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय थांनानै गोरलैयैनो नोंथांमोना बेखौ आधारनि थाखाय एप्लाइ खालामनो हैनो हागोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि माबाफोर डाउट दंबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामदो, मानोना गासैबो सुबुङानो बेखौ बिनि फायदाखौ लानो हायो।